Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर आङो बिजनियाव सफैबाय आरोना बिजनि बे लेसागाव हस्पिटाल खाथियाव लोगोफोर नोंथांमोननो मोनसे एकदम इम्परटेन्ट खोथा खिन्थानो आरो आं शेयार खालामनो जाहाथे नोंथांमोनाबो सोरबाफोर गोनांथि जाबाय बायदों खोमा आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि साननायाबो हयथ' फुरा जानो हागौ बे हिसाबै आङो शेयार खालामनो आरोना माने आं दा गामिनिफ्राय फैबाय आरोना बैनो जाहाथे दा आं खिन्थानोसै लोगोफोर दा नै आङो बे लामायाव दं आरोना लोगोफोर फार्स्टआवनो खिन्थानोसै आं लोगोफोर नै बे लामाया जाहैबाय बै पेटागाव हस्पिटाल बारबोनानै आरोना ओरैजाय साहा लावगाव थांनाय लामाजों फैनानैहाय नैबे फार्स्ट टार्निं हाबनाय लामा आरोना लामाया बेनो लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय बे लामाया सानजा सोनाब दे लोगोफोर बै लावगाव थांनाय लामायाथ' सा खोला जाहैबाय बे लामाया सानजा सोनाब लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय राइट साइडजों मोनसे लामा थांनाय दङ ओमफ्रायहाय नैबे थिनियालिथ' होनजाला नैबे राइट साइडजों थांनाय लामा दङ ओमफ्रायहाय नै ओरैजाय आरोना ओरैजाय लेफ्ट साइडजों फैनानै नैबे फख्रि गिदिर मोनखागोन नै लोगोफोर ओमफ्राय जायफोर बिजनिनि बिसोरथ' पाक्का मिथिखागोनानो ओमफ्राय लोगोफोर नै बेवहाय जोंहा हा दाबसे दङ आरोना नैबेनो मेन लामानि थाखाय टेनसन गैया नै बेनो आरोना लोगोफोर हाया एकदम फुवासे आरोना गलगाल सिमाया बै गय बिफां नुदोंना लोगोफोर नैबे गय बिफां नुदों बेनो सिमायाहाय ओमफ्राय खिथानि आरोना आङो लामानि जेबो प्रब्लेम गैया आरोना लामा सेरखा लामायाबो नै गुवारखा गारि मटरनि थाखाय सिन्थायानो गैया ओमफ्राय नै ओरैहाय सानजाहा थांनाय आरोना नै बियो लामा जागोन लोगोफोर नै बियो लामा जागोन ओमफ्राय बेनो आरोना हाया जोंहा नैबे हाखौ फाननो नागिरदोंमोन जायफोर नोंथांमोना हानि गोनांथि बा हा सोरबाफोर बायनो साननानै दङब्ला माने बे हाखौ लानो हागोन आरोना ओरैबायदि एकदम गलगार आरोना लोगोफोर स्कुवेर आरो नै बिराद मोजां नै बेनिफ्राय बैनिफ्राय ओरै बैसिम आरोना हासुनो मामा लोगोफोर नै खुन्थियाया नै बेलाय खुन्थियाया नै बे खुन्थिया आरोना लोगोफोर नैबे खुन्थिया ओरै सिदा माने बै गेट नुहुरदोंना बेसेबां आरो ओमफ्राय नै बिराद मोजां नै बेयाव गय दंखायो लोगोफोर गय फांथाम फांब्रै दं आरोना गयाहाय नै बारा हाबो खोनांखाया लोगोफोर नै आरामसे बायदो आरो न' लुदो बेबायदि आरोना दलहा नङा लोगोफोर ओमफ्राय जोंना मालिकआ खोबावनोसो नागिरदों आरोना जायफोर नोंथांमोना बिजनियाव हा नांगौ खबर लानो हागोन आरोना कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर दा आङो बिजनियाव दंफैयो हिसाबै आङो गोसोखांब्रबनानै बे ब्लग भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय गासिबो न' जाखाजोब्बाय ओरैबायदि मोजां थानो ओमफ्राय लामानि खुनु प्रब्लेम गैया आरो लोगोफोर ना हाया फुवासे जोंना नै बेलाय बेनो लामा बेनो हा आरोना नै बै गेट नुदोंना लोगोफोर बे हाया जाहैबाय सानजा सोनाब खिथादों आरोना आङो दा नैबे लामाया सा खोला ओमफ्राय जोंना हाया सानजा सोनाब आरोना ओमफ्राय बैयावबो लामा जागोन ओरै सिदा बै बेरा सेर लामा जागोन ओमफ्राय बियो हा आरो नै मोजांथार बारा खोनांला ओरैनो खोस्रा न' लुनो हागोन आरोना लोगोफोर नै मानि सिन्थायानो गैया नै लोगोफोर जायफोर बिजनिनि बा बिजनियाव हा बायनो साननानै दङ नोंथांमोना थारैनो नुसनबायदोंब्ला माने कमेन्ट खालामनो हागोन आरोना दिनै लोगोफोर लामाया ओरैबायदि बास हाबजानाय लामाखा आरोना बियो सानजाहा फैनाय लामा आं खनसे खिथाबावनोसै ओमफ्राय ओरै फैयै फैनानै बैनो आरोना बै मा बिफांथाय मोनथिया बै कारेन्ट पस्ट खाथिनियानो आरोना लोगोफोर नैबे हाग्राया जोंनि नङा बै लांदाङा आरो नोंथांमोननो आङो शेयार खालामबाय निस्सय माने कमेन्ट खालामनो हागोन आरोना जायफोरनो हा नांगौ नै आहा जावजालिनावसो फैदों नै जावजालिनाव
जावजालि आबनावसो फैदों आं दिनै आइदै गाग्लिलांजोबगोन आं गाग्लिलांजोबगोन आं बिदि न'आव दिनै आइदै माला माला बोरै बोरै न' लुनो हाखो मा खालामदों गेम गेलेदों मा नायदों फेसबुक नायदों नों एबार फाइनाल होगोन होनदों नामा ए दे मोजां फराय दे जि मोजां देरनानै थाखोमाबाय आंना फिसाजोआ गन्थंआबो सिगां बिदि गोलाव नङामोन गोलाव जाथारबाय सेरेरेनो रुमा गासै बेसेबां जाखो नोंसिना साननांसिगोन ने साननांगौलै एसे साख्रियाफोरनि रुमखौ रुम मोनसे रुम मोननै ओमफ्राय नैबे गेस्ट रुम ड्रयिं रुम ओमफ्राय किटचेन दङ आरो नैबावबो रुम मोनसे ने र' मामा क्या बात है माबे आच्छा नैबेयावबो रुम मोनसे दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै नै ओरैजाय ओंखारग्रा आरोना ओमफ्राय ओरैजाय गोजौथिं थांग्रा दुवार मुखुलियाव लेंहराखैना लोगोफोर ओंखायनो दिनै फैनाय फावैनो हाबफैबाय आरोना ओमफ्राय उनावहाय एकदम कालारजों समाय होबाथाय दुवार मुखुलि खालामफिननानै होफिननांसिगोन आरो फानदो नै आंबो ब्लग बानायबावदों आंबो बैनिखौ फानसैना ओमफ्राय जोंना नैबे आरोना बेयो आंनि आब' बिसिनावनो फैदों आङो जेबो नङा न'आव थानाया आङो खबर हराखैमोन लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट हाबफैदों आरोना नागिरै बिसिनि आयंआबो मालाय आर्मिसो दा मालाय न'आव फैनानै साख्रि मावफिनबावबायसोथ' आयौ आंनि मामि फिसा हिनजावखौ बोरो वाव जि समायदों मामा बोरो सोरनिथाय सुरेशनि ना सोरनि दङ ट्रेनिं जागासिनो औ गथ'फोरनि ट्रेनिं जागासिनो मागोआवसो फैसिगोन ओंखाम गोरलैखौनो जानो मोनाखै जोंहा मागोआव जानोसै ओंखायनो जानायफोरखौ माबा गोरलै फुरानासो सोङै जालाबायबाय आं मोजांबाबो गाज्रिबाबो हाबलायनांगौहाय नङा हाबलायनांगौ जालायनांगौ आरो आं ब्लगथ' लाखाया गोदोनिफ्रायनो जाफैबाय थाखायो दिनैसो ब्लग लाबाय आरोना आङो बे आब'खौहाय जा थांलायबाय थाखायो देनांसिम थांलायबाय थागोन फैलायबाय थागोन ना मा होनो थादो नोंस्रासो मालाय बिजनियाव आंखौ गोजानाव जोगार हरनानै